아파. 아파. 저런 놈아. 양래 아파. 너니 피살아 피라. 피라? सोर फैला गोसोखांलाय आफा नैबे फैलाखौ बै उन्दै समनि जाथायखौ जाथाय ओइ बिमा दै गिलाससे लाबोसाय नो दैया हाब बिमा दैखौ दोनहरदो हा मानो दोननांगौ जाखो आहा बिमा जिरायफैसाय बाहाय मा जाखो बुं हाबाब बिमा दिनै माथो समायनासिन नुथारदोंलाय र' हगा दा सनफ्लायखौ नाङा आंनो इस हाबाब अनफ्लायाखैलै बिमा अन गुबै अनखायो आं हाबाब बिमा नोंना माथो आखाया दाबो सिख्ला गोरलै बायदि मोजां दंथारो माथो दाबो फैस'ना खाथियाव दे बिमा जाखौ गोथाव फुदुंलायनि हाब बिमा गगासो मोनदों नामा बिमा बेफोरबायदि माबानायाव हातसुं नाङा दैजोंहा एसे गोथाव बे सुवादा बेयाव थानानै मा मा खोनासंखुमाय थादों बे सुवादखौ बेखौनो दिनैखौलाय नागार खाथारां बेखौनो ओइ बोरोलै बेखौनो थालाय सुवाद आइदि हामदों साला एसे साला इन्जय खालामनो नागिरब्लाबो सानसेयां गैला बे सुवादजों साला आंनि फिसा नंगौना नङा सन्देहसो दंलायलाङो आंहा साला सुवादा साला सुवाद नंसा आफा आखायालाय बोरै खंगा जाखो नों खुबैनाय लावथियानो आखायाव नांदोंलै आफा बेनो थिदुन मोनियाव खंगा जानानै थाबाय हा सरित्रफोरखौ सोलायदोंना सोलायाखै नोंलाय सुवाद सोलायबायलै आफा देरबाय नालाय बुजिनाय जानायखाय आं सोलायजोब्बाय माबा आफा आं ओजों बिटिसियाव बिराद गिदिर न' लुदोङो बिटिसिनि मिनिस्टारफ्रा आंजों लोगो गोजा नालाय आफा आयै फिसा नों फैदो थां आथिं आखाइ सुहैदो बेफोर उनाव जागोन र' आफा नों आथिं आखाइ सुनानै थादो आं बाजाराव थांना खरसा खालामना लाबोनो नों अमा बेदरखौ जायोना जायामोनलाय जायो आफा आलि केट्रियाल' बाद आफा नों दाबो सेंग्रायै दं खिन्थु बरबाद आयै रुवाथियालाय बहानि जाखोब्रा हा बहा रुवाथि जाखो नोमाइनि फिसाजोआनोलाय मोजांथारमोन आमाइनि फिसाजोआ आमाइनि फिसाजोआ आयै थिखोना मोजांथारमोन आमाइनि फिसाजोआ आमाइनि फिसाजोआ
피하자 나니 नों गंगार जाथिखौ मिथिगौना मिथिगौ आदा हाजोआव थाग्राफ्रा नों मिथिगौना नानि माखौ गंगारफ्रा मालाय बिमायनि फिसाजोखौ हाबा खालामबा प्राइज मोनोनो आदाया आदा नों मा सानो नानि आं मा बुंनो आदा नोंनिसो गोसो नाथाय सोमोन्दोआ आंनि गोसोखौ लोरबां खालामो बेफोर सोमोन्दोखौ बाद हो नानि आदानियावथ' गोबां फैसा दंना दङब्रा स्टेट बेंकआव 3 कौटि दङ पान्जाब बेंकआव 2.5 कौटि दङ ओमफ्राय इउक'आव 2.5 लाखल' दङ आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय गासिखौबो होजोबगोन आङो आंनो दख'नासो नांगौमोन 3000नि 3000ल'थार जागोन नानि आं गाबोन एटिएम निफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 होफैगोन दे नै दिनै बे 20 थाखाखौ लाग्रो 50,000खौ गाबोन आं होगोन दे आदा